1952 मायथाइयाव जेला बर' थुनलाइ आफाद दायो वेस्ट बेंगलनिफ्रायबो लोब गोबां बर' फिसाफ्रा फैनानै बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद दानायाव 1952 मायथाइयावनो दंफायोमोन बिसोर 1967 मायथाइयाव जेब्ला एबसुखौ दायो अब्ला वेस्ट बेंगलनि लोब मानसिफ्रा फैदों आरो बै समाव साब्रै मानसिया बिबान लादों जेरै जों जायखौ हिस्टोरियान होनना मिथियो जारिमिन लिरगिरि होनना मिथियो हिराचरण नार्जीनारिया गायसनजेनग्रा फाउन्डार भाइस प्रेसिडेन्टमोन फाउन्डार एजिएस दंमोन फाउन्डार एसिस्टेन्ट ट्रेजारार दंमोन बेबायदि साब्रै बिबान लानानै 1967 मायथाइ 1967 सनाव जेब्ला एबसुखौ दायो अब्लाबो दङमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय 6 बोसोरनि सोमावसारनायाव वेस्ट बेंगल स्टेट कमिटि एबसु दानानै हजोंनि बर'फ्राबो सोमावसारदोंमोन जेल जानांदों बायदिसिना जानांदों एनडिपि प्रग्रेसिभ बा दिनैनि जाय एनडिपिफोर बिथांमोनाबो वेस्ट बेंगलाव बर' गामि आश्रय लाहैदों बिथांमोनाबो मदद खालामदों बिथांमोननि नामाव गोबां जेल बायदिसिना दुखु खस्थ' जानो गोनां जादों मोननै गोरोबथा जादों ओरैनो बर'फ्राबो जेबो मोनाखै बेंगलाव थानाय बर'फ्राबो मोनाखै गुबुनाव थानाय बर'फ्राबो मोनाखै बेनिखायनो नैबे जोंनि जुथाइ सोमावसारग्रा आफादनिफ्राय बेंगलाव थानाय बर'फोर मेघालयआव थानाय बर'फोर नागालेण्डआव थानाय बर'फोर भारतनि गुबुन रायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जों माबा मोनसे खालामनो हायो नामा होननानै जोंनि सोमावसारग्रा आफादा दायो भारत सरकारजों सावरायबाय थादों बेंगलाव थानायफोरखौ बर'बाबो बिसोरखौ सरकारा मेस होननानै बुङो मेस जों बर' रावा एखेथार नाथाय बिसोरखौ सरकारा मेस होनो बिसोरबो हांखुर जादों बर'आ 8 सिडुलाव हाबनाय लोगो लोगो जोंनि रावाबो जेन' भारत वेस्ट बेंगल सरकारजों गनायजायो जोंबो जेन' मिडियाम नङाब्लाबो बर' बिजों नङाब्लाबो मोनसे साबजेक्ट फरायनो जेन' जों मोनो एलपि स्कुलनिफ्राय हाई स्कुल हायार सेकेन्डारिफोरसिम कलेजफोरसिम नाजाबाय थादों हजोंनि साहित्य सभा हजोंनि एबसुफ्रा नाजाबाय थादों जायाखै जों बिनिखायनो बुंदों एबारनि सोमावसारनायनि जोंनि जे हान्जा बे हान्जानि सावरायनायजों खमसे खम 2.5 निफ्राय 3 लाख बर'फोर दं वेस्ट बेंगलाव बिसिनि थाखायबो जों माबा मोनसे खालामनो हायो नामा होननानै जोङो दिनै नारसिनबाय थादों सरकारा नायगोन गोराजों खालामनो ना गुरैजों खालामनो बे बाथ्राफोरखौ जों बुजिनांगोन दिनै एनएससिएनफोरजों सावरायदों एनएससिएन आइजाक मुइबे हमथादों जोंनो फ्लेग नांगौ जोंनो आलादा कन्स्टिटिउसन नांगौ होननानै होख्रावगासिनो दङ माखासे एनएससिएन 6टा ग्रुप नागा नेशनल पलिटिकल ग्रुप होननानै मोनद' आफादफोरा दादों एनएससिएन इउनिफिकेशन एनएससिएन रिफर्मेशन होननानै गासै मोनद' आफादा बे आफादनि दैदेनगिरिफ्रा गासिबो नागालेण्डनिल' नागाफ्रा अरुणाचलाव दं नागाफ्रा मणिपुराव दं नागाफ्रा गुबुन जायगायाव दं नागाफोरनि मोनथायनि थाखाय एनएससिएन आइजाक मुइबेआ बुंगासिनो दं बिसिनि हान्जा जोंनो फ्लेग नांगौ जोंनो कन्स्टिटिउसन नांगौ नागालेण्डआवल' थानाय लिडारफ्रा बुंगासिनो दं बेफोरखौ मोनाबाबो जायो जोंनो खालिबोल' नागालेण्डनि नागाफोरनि जे जेंना बे सुस्रांजाबानो जाबाय थिग बेबायदिनो दिनैबो जोंनि माखासे बिटिसिनि सिङाव थानाय माखासे दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बिटिसिनि मोनब्रै महकुमाया गोदानै जिल्ला जाबानो जाबाय माखासे फसंथान मोनबानो जाबाय बुरजा थाखा फैसा मोनबानो जाबाय ओरैजोंनो सुक्ति जागोन बे सुक्तिखौ नों आंजों सापर्ट खालामगोन ना खालामा बै नागाफोरनि एनएससिएन आइजाक मुइबेआ हमथानानै थानाय बायदि दिनै जोंनि बे हान्जाया बुंदों जेरैखि जाया सिमाया लावनांगोन बेनिखायनो दिनै बेयाव मिटिं खालामफैदों बेनिखायनो गगामुगाव खालामदों बेनिखायनो धेमाजि गुबुन जायगायाव रेल लामा होबथानाय राजा लामा होबथानाय गुबुन सुबुं गौमाफोर खालामदों मानगोनां रायजो राजाफोर बाथ्राफोरखौ जों बुजिनांगोन नंगौ दिनै सोरबा बिथांमोनखौ पलिटिकेल पेट्रनाइज होदों जायफ्रा एनडिपि प्रग्रेसिभनिफ्राय गावलांबाय नाथाय जायफ्रा बिसोरखौ पलिटिकेल पेट्रनाइज होदों बिथांमोना मा लुबैयो सिमा बांनायखौ लुबैदोंना लुबैयाखै बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानै जों लानांगोन।